Hello, good morning. गोबां मानसियानो माने कन्फ्यूज जाबाय थानायखाय आङो मोनसे खोथा क्लियारिफिकेशन होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैदों। बे जाहैबाय थांनाय बारनि BCDC सेक्रेटारि टोटल 420 पस्टनि थांनाय बारनि सरकारा अपॉइंटमेंट लेटार होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे फरेस्ट गार्डनि साख्रिनि अपॉइंटमेंट लेटार होनाय जादोंमोन। किन्तु नोंथांमोना साख्रिखौ मोनदोंब्लाबो सेलारि मोननो हायाखैमोन। बेनि कारना जाहैबाय आसाम सरकारनि फाइनेंशियल एप्रुवेल बिथांमोना लायाखैमोन आरो बेजों लोगोसे SIU स्टाफ इन्सपेक्शन यूनिटआव बिथांमोना नोंथांमोननि पोस्टखौ साख्रिखौहाय एप्रुवेल लायाखैमोन। बिथांमोना इलेक्शन खाथि होननानै जोबोद हाखु दाखु साख्रिखौ अपॉइंटमेंट लेटार राननायनि थाखाय बेबायदि जानो गोनां जाबाय। दायो नोंथांमोननि पोस्टखौ लानानै BTC सरकारनि ल' अफिसारा बेखौ मोनसे जाजमेन्ट इनक्वायरि खालामगासिनो दङ। जुदि नोंथांमोननि साख्रिया सिस्टेमेटिक इन्टारभिउ गभर्नमेंट नर्म्स बायदियै इन्टारभिउ कन्डाक्ट खालामदोंबा बे साख्रिया इनटेक्ट थागोन आरो नोंथांमोना जोंनि सरकारनिफ्राय सेलारि मोननो हागोन। किन्तु साख्रिया इलिगेल होननानै जुदि ल' अफिसारा प्रुफ खोन्थायोबा बे साख्रिया टोटेलि माने टार्मिनेट जाजोबगोन आरो बिनि उनाव नोंथांमोना माने इलेक्शन जोबनायनि उनाव गोदान माने इन्टारभिउआव जिरायफिननांगोन। कमप्लिटलि मेरिट बेसिसआव माने बे साख्रिखौ माने लानो हागोन। दायो जोंनि सरकारा गोदानै CSP बोर्ड सेंट्रल सिलेक्शन बोर्डखौ दाबाय। बियो बारा गोबाव जायाखै। दायो जोंनि सेंट्रल सिलेक्शन बोर्डआ जोंनि BTCआव टोटल 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव बेसेबां पोस्ट दङ बेखौ नायनानै मटामटी दासिमहालागै 1600सो माने भेकेन्ट पोस्ट माने मोननो हादों। बेखौ सिस्टेमेटिक खालामजोबखांनायनि उनाव प्रसेसखौ कमप्लीट खालामजोबनायनि उनाव आफ्टार इलेक्शन माने एडभार्टाइज ओंखारगोन। जायफोर माने एलिजिबल आरो इन्टारेस्टेड माने कैंडिडेटफोर दङ नोंथांमोना साख्रिनि थाखाय इन्टारभिउ माने नोंथांमोना इन्टारभिउआव एपियार जानो हागोन आरो बेखौ कमप्लिटलि मेरिट बेसिसआव नोंथांमोना माने जोंनि BTC सरकारनि साख्रिखौ लानो हागोन। आङो नोंथांमोना गोबां माने मोनथिनो लुबैनायखाय बेखिनि खोथाखौ नोंथांमोना दिनै क्लियारिफिकेशन होबाय। थैंक इउ।